खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे आरो बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। गिबियावनो आङो निमाहा बिनाय थाबाय, मानोना आङो भिडिअखौ एसे सिगाङावनो होनांगौमोन। आङो बारा थाब होनो हायासै आरोना लोगोफोर। जोंनि 1 नं बालिगरा गामिनि मेसाखियाव लांदोंमोन आरोना लोगोफोर। मेसाखियाव जोङो दा आखाइ हमनो थांदोंमोन। एकदम दैमायानो मोननै मोनथाम बारनांगौ लोगोफोर। बिनि थाखायनो आङो दा नै दिनैसो भिडिअखौ होनाय जासिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। जिबायदि दैमा गिदिर गिदिर बारनांगौ आरोना लोगोफोर, जोङो हरसो थालायदों आरोना। दैमायानो मोनथाम दैमा बारनांगौ लोगोफोर। बटखौ माने हराव मोना, बिनि थाखायनो जोङो हरसे थानानै माने मोसाना रंजानाय बेफोरबायदि भिडिअखौ आं लानो हायासै लोगोफोर। ओमफ्राय जों अखानायै फुङावसो फैनांदों। ओंखायनो आङो बे भिडिअखौ माबायदि मोनो लोगोफोरनो एसे शेयार खालामबाय ना लोगोफोर। मानसिफोराबो बुरजामोन नालाय, ओंखायनो आङो मानसिफोरनि रायलायनायखौ बन्द' खालामनानै मेथाइसो सोना होनाय थाबाय लोगोफोर। आंनि भिडिअआ माबायदि जाखो नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।